बेखौ जोङो जोंनि थै सागान होनायनि गेजेरजों जोङो फोरमायनो नागिरदों। दा मानगोनां बिग्रायारि नोंथांमोन दिनै बेवहाय बाहागो लाफैदों मोनसे समनि एबसुनि दैदेनगिरि आथिखालाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि प्रदीप दैमारि बिथां, एनडिपि प्रग्रेसिभनि बुंथिगिरि बि बेंगा बिथां दङ। लोगोसे बाहागो लाफैनो हादों इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि भुमन बाग्लारि बिथां, जयेन्ट एक्शन कमिटिनि कनभेनर इउसुफ आलीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन, एबसुनि मिरुनि जिल्लानि बिबानगिरि, दखरानि बिबानगिरि लोगोफोर आरो बे उदालगुरि जिल्लानि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव आङो नोंथांमोनखौ हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय गिबियावनो बिग्रायारि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बे समाव आङो बड'लेण्डनि रोजा रोजा मुंख्लंफोरनि सोरगोआरि जिउमानि अराय आलो गोजोननि थाखायबो आर'ज गाबो। मानगोनां रायजोफोर, बयबो मिथिखाबाय जे बड'लेण्ड आन्दलना सोलिगासिनो दङ। जों बयबो हास्थायदों बिनि सलुसना, बिनि फिथाइया थाबनो थायनांसिगौ। नाथाय गभर्नमेन्टनिफ्राय दिनै केन्द्रीय सरकारानो जा बा आसाम सरकारानो जा, मोननैबो सरकारनिफ्राय बे जेंनाखौ सुस्रांनायनि जेबो पलिसि, जेबो बिथांखि लानायखौ जों दासिमबो नुनो मोनाखै। भारताव गुबुन गुबुन रायजो बिग्राफ्रा सोमावसारदों, सोरबा जिउ होदों, सोरबा जिउ होआखै, सोरबा थै होदों, सोरबा थै होआखै। नाथाय भारताव गोदान रायजोआ जागासिनो दङ। 10 बोसोरनि उनाव, 15 बोसोरनि उनाव, 5 बोसोर, 6 बोसोरनि उनाव भारताव गंसे गंसे गोदान रायजोआ जागासिनो दङ। दा बेनो बिदिन्थि जे भारताव जे गोदान रायजोआ सोरजिनो हायो जायखिजाया समावनो, बेनो मोनसे बिदिन्थि जे उदांस्रिनिफ्राय दिनैसिम 1950 मायथाइनिफ्राय दिनैसिम भारताव 12निख्रुइ बांसिन गोदान गोदान रायजो सोरजिनाय जाबाय। दा बे बाथ्राया स्पष्ट जे भारताव गोदान रायजो सोरजिनो हाया होननाय जेबो गैया। गोदान रायजो भारताव सोरजिनो हायो। बे गोदान रायजो सोरजिनांगौनि जाहोना गुबुन गुबुन जानो हायो, नाथाय रायजोखौ सोरजिनो हायो। आरो बेवहाय भारतनि संबिधानाव, भारतनि संबिजितनि 2 आरो 3 दफायाव बियो स्पष्ट लिरनाय दंखायो। जेब्लानो गोनां जायो अब्लानो बबेबा मोनसे रायजोखौ बुखावनानै 2, 3 खालामनो हायो आरो बबेबा 2, 3 रायजोखौ बुथारनानै मोनसे रायजो खालामनो हायो। बेयो भारतनि संबिधानाव स्पष्ट लिरनाय दङ। आरो बेखौनो लानानै बर'फोरनिफ्रायनो भारतनि नोगोरारि हिसाबै, भारतनि संबिजिता जोंनिनो संबिजित हिसाबै, भारतनि संबिजिताव होनाय मोनथायफ्रा जोंनिनो मोनथाय हिसाबै बर' फिसाफ्रा बेखौ सोमावसारबोदों, बेखौ बिख'दों। बिनि थाखाय गोबां रोखोमनि हाबाफारि लाबोदों। दा दिनैनि समाव जोङो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद हारसिङै नङा, एनडिपि प्रग्रेसिभ, लोगोसे जयेन्ट एक्शन कमिटि इउपिपिएलजों लोगोसे गोबां धोरोमारि आफाद, बायदिसिना आफादफ्रा जोंजों मदद होगासिनो दङ। दा दिनै जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रों आन्दलन खालामबोदों, नाथाय फिथाइया थायाखै। फिथाइ थायैखौ लानानै जोंनि गेजेराव माखासे सोंलुफ्रा फैयो जे बड'लेण्डआ जामारगोन ना जामारा। बेफोरबायदि सोमावसारनायजों बड'लेण्डखौ मोनगोन ना मोना, जों आलादा रोखोमै माबा मोनसे मावबावनांगोन नामा, बबे लामाजों थाङोबा बड'लेण्डखौ मोनगोन। आरो लोगोसे बे आन्दलनजों सोमोन्दो गैयै माखासे जोंनि हारिनि मानसिफ्रा एखम्बा एखम्बा बारहावायाव माखासे खोथा हगारनानै होयो। आरो बेफोरखौ लानानै रायजो राजाफोरनियावबो गोबां रोखोमनि सोंलुआ फैयो, गोबां रोखोमनि साननाया फैयो, आलादा रायजोआ जामारगोन ना जामारा। दा मानगोनां रायजोफोर, बयनिख्रुइ गिदिरसिन सोंलुआ जाबाय आलादा रायजोआ माला जागोन माला जाया। बिनिख्रुइ गिदिरसिन सोंलुआ जाबाय नों आलादा रायजोखौ सोरजिजानो लुबैयोना लुबैया। जुदि नों आलादा रायजोखौ सोरजिजानो लुबैयोबा नोङो बिखा बिख्लोजों गोसो गोरबोजों लुबैयो ना साजों सौले साननायजों नों आलादा रायजोखौ जाजानो लुबैयो। आलादा रायजो गावनि मावनायजों, गावनि सेक्रिफाइसजों, गावनि बिहोमाजों, गावनि खस्थ' खालामनायजों मोनजानो लुबैयो ना मालायनि सायाव, मालायनि फाफ्लियाव बिबानखौ होनानै नों ओरैनो मोनजानो लुबैयो। बेबायदि माखासे सोंलुआ जोंनियाव फैयो। मानोना
दिनै बर' हारियाव सेक्रिफाइस खालामगासिनो दङ नाथाय माखासे जाग्राया जागासिनो दङ आरो फारसेथिं सेक्रिफाइस खालामनायनि मुङाव माखासेया थाबनो बिनि फिथाइखौ मोनजानो लुबैनाय मोनसे सेक्सननि मानसिबो बर' हारियाव ओंखारबाय डाइभार्ट खालामनानै डाइलुट खालामनो नागिरो बेबायदि माखासे थासारिया जोंनियाव फैयो दा बेफोरखौ नेवसिनानै जोङो सोमावसारग्रा आफादफोरा जेरै हायो जोङो खौसे जानो नाजागासिनो दङ गेजेराव उदालगुरियाव मोनसे मिटिं जिरायलांबाय बर'नि माहारि आफादफ्रा गासैबो थुबुर जानानै बेवहाय सावरायदों बेवहाय रुलिं पार्टिनि मानसिबो फैदों बिटिसि सामलायग्रानि बिथांमोननि एमपि बिथांमोननि मन्त्रि बिथांमोनाबो फैनानै बुंदों जों खौसे जानो लुबैयो बेबायदि माखासे हाबाफारिफ्रा हारियाव सिङाव सोलिगासिनो दङ नाथाय बियो खौसे जानाय एबा गासैबो ज' जानानै जोंनि हारिनि रेगुलेसनखौ डिग्रेड होननायखौ जांख्रिथायखौ जोङो मोनसे आबुं जाफुंसार महर होनांगौआ जोंनि थाखाय दाबो मोनसे गोजान लामा थाबायनांगौनि हाबाफारि बायदि जों दाबो नुयो दा बिनि गेजेरावनो दिनैनि समाव बर' हारिनि थासारिया मोजां नङा जोंनि सोलोंथाइ जोंनि रांखान्थि आसामनि दानि सरकारा जों गोबाङानो सानदोंमोन जे गोदान सरकार फैगोन सर्बानन्द सन'वाला सीएम जागोन बिथाङा सासे ट्राइबेल मानसि ओंखायनो आगुनि जि सरकार तरुण गगैनि सरकार प्रफुल्ल महन्तनि सरकार बिनिफ्राय आलादा जागोन जों इसेबाबो स्पेस मोनगोन जायगा मोनगोन जोंनि थाखाय इसेबाबो बे सरकारा सानगोन बेबायदि माखासे खोथाफोरखौ जोङो बै समाव एसे जोंनि मानसिफ्रा सानदोंमोन जोंखौबो बुंदोंमोन जे नोंथांमोना बिजेपिनि एगेन्स्ट खालामनाङा बिजेपिया फैथों जोंनिनो मानसि जोंनि मानसिफ्रानो सामलायगोन बेफोरबायदि खोथाफोरखौ बुंदोंमोन नाथाय दिनै बिजेपि सरकारा आसामाव 1.5 बोसोर जाबाय बिजेपि सरकारा दिल्लीयाव बोसोरब्रै जानो थांगासिनो दङ बे बोसोरब्रै आरो नैबे 1.5 बोसोरनि जि सरकार बेवहाय जुदि दिनै जोङो व्हाइट पेपार बरननांगौ जायोब्ला जोङो जुदि बेखौ लिरनानै मोनसे जुदि लिरख'नानै नायनांगौ जायोबा थांनाय सरकारनिफ्राय नैबे सरकारा मोजां होनना बुंनो हानाय जेबो गैया बिटिसिनि दैदेनगिरिखौ 1000 कौटि लानो होननानै 1000 कौटि नांगौ होननानै बिजेपिजों लोगो जादोंमोन बिथांमोना दिनैसिमबो 1000 कौटिखौ मोनाखै बे राजनितिक खोथाखौ बाहायबाय जोङो नाथाय दिनै जोंनि बेलायाव मा जाखो कंग्रेस सरकारनि दिनाव तरुण गगैया गावनो बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव थांनानै नैबे उदालगुरियावबो फैनानै बुंफैदों बर'फोरनि थाखाय माने सेपारेट डाइरेक्टरेट बर' बिजोंनि आरो लोगोसे ट्राइबेल डाइरेक्टरेट होनाय जागोन होननानै खेबथाम खेबब्रै बुंदों बे एखे खोथाखौनो एखे खामानिखौनो दिनैनि सरकारा मावालासिनो हिमन्त बिश्वनि दैदेननायाव बावैसो सेपारेट डाइरेक्टरेट होनाय जानाय नंला होननानै बन्द' खालामबाय बै समाव जायाखैमोन दायो गोदान सरकारनि एपइन्टमेन्टआव बांसिन जाबाय जे बर' मिडियामाव बर' बिजोङाव गुबुन बिजोंनि मास्टारफोरखौ थिसनहरबाय सावरायनायाव बिथांमोना बुंबाय जोङो बेखौ बोखांफिनना लानाय जागोन बोखारनाय जागोन नाथाय दासिमबो बेखौ बोखारनायबो जादिया सोलायनायबो जायाखिसै हानि मोन्थाय होनांगौ दिनै फरेस्ट ओनसोलाव थाग्राफोरनो बेसेबांबा सावरायबाय बेसेबांबा आन्दलन खालामबाय 1 इन्सिबो जेबो जायाखिसै बे लेन्ड ब्लकनिफ्राय होखारनायाथ' बादो जोङो फरेस्ट ओनसोलनि जिखिनि जोंहा मोननांगौ मोन्थाय भारतनि संबिधानाव दङ बेखौबो जोङो दासिमबो मावफुंनो हायाखिसै दिनै जोंनो मावफुंना होआखिसै फारसेथिं एनडिएफबिनि सावरायनाया 12 बोसोर जाबाय बै समाव भारताव इउपिए सरकार दङमोन बै समाव इउपिए सरकार प्राइम मिनिस्टार मनमोहन सिंहआ स्टेटमेन्ट होदोंमोन सावरायनो फैयोब्ला जों वेलकाम खालामगोन दिनै सावरायनो फैबाय सावरायबायबो नाथाय दिनैसिम जेंना सुस्रांनायनि आगानसेबो बिथांमोना दावगाबोआखिसै बड'लेण्ड जेंनाखौ बोरै फोजोबगोन बिनि 1 इन्सिट मोनसे आगानसेबो आवगायबोनानै जों सावरायाखिसै दा बेबायदि थासारिखौ नायोब्ला दिनै बुहुमाव बर'फ्रा मोनसे एखुथा हारि हिसाबै थांना थानायनि जि एजेन्डा जि हाबाफारि बेखौ मोगथाङाव महर होनो थाखाय आन्दलननि बादै गुबुन लामा गैया जोङो आन्दलन खालामनांगोन सोमावसारनांगोन सोमावसारनाय जानाय नङा मानोना मोनसे समाव 2000 सनाव मोनथाम रायजो जादों उत्तराखण्ड झारखण्ड छत्तीसगढ़ बै समाव बड'लेण्ड आन्दलना बेसेबांबा दुम दुम हावाव सोलिबाय थादोंमोन 2000 सननि उनाव बिथांमोना बै समाव बड'लेण्डनि सावरायनायाबो सोलिबाय थादों 99आव बिएलपिआ सिस्टार खालामदों बिनिफ्रायनो सावरायनाया सोलिदों नाथाय बे सावरायनाया सोलिबाय थानायावबो बै समनि बिजेपि सरकारा उत्तराखण्ड झारखण्ड छत्तीसगढ़ रायजो दानानै होदों नाथाय बड'लेण्डखौ सोरजिनानै होआखिसै
बिनि उनाव जि सोरजिबाय 2003 सालाव बियो काउन्सिलसो जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मोनसे काउन्सिला मोनसे जातिनि आइडेन्टिटिखौ नांगौ बायदियै प्रटेक्ट खालामनो प्रिजार्भ खालामनो हाया नांगौ बायदियै हाया बियो ओंखायनो जोङो दिनै बिटिसिखौ रिजेक्ट खालामाखै नाथाय बिटिसिनि जि माने inadequate insufficient बेखौ जोङो बयबो मिथिनांगोन बेजे थोब्ले माब्लेल' थोजासे नङा जों बेखौ बयबो बर' फिसाफ्रा बुजिनांगोन आरो बुजिनायखायनो दिनै जोङो आन्दोलनखौ खालामफिनदों दा बिनि उनाव दिनै नायदो फिन जोङो नायबाय 2009 सनाव तेलेंगाना होनायनि खोथाया सावरायफिननाय जाबाय डिसेम्बराव लोगो लोगो जोङो आन्दोलन खालामबाय 2010 सननिफ्राय 2010 2011 2012 2013 सिम जोंबो गोख्रों आन्दोलन खालामदों सोमावसारदों नाथाय 2014 आव बिथांमोना तेलेंगाना रायजोखौ सोरजिनानै होबाय जोंनो रायजोखौ सोरजिनानै होआखिसै जोंनि रायजोखौ सोरजिनानै होआखिसै नाथाय गेजेर गेजेर बिथांमोना जोंजों सावरायो आरो सावरायनाय समाव जोंखौ बुङो जे नोंथांमोना रायजो होआ होननानै जों बुंनो हाया